Hi everyone, welcome back to my YouTube channel. आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आङो दिनैहाय मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। मा होनो आङो दख'ना गोदान कालेक्शन फैदों आरो दख'ना माइदिनि बिदन प्लेन आरो ओमफ्राय गांनैसो गोदान कालेक्शन फैनायखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। बेखायनो दिनैहाय नि ब्लगा दख'नानि भिडिअसो जागोन आरो फैदों आरो गोदान बेखौल' आं देखायगोन आरो ओरैनो मेरला स्टकआव दंबावो माखासे ओमफ्राय दा गोदान सफैदों आरो बेखिनिखौहाय आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरो स' बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौहाय नायलांबाय थादो। स्टार्ट खालामनोसै। नैबेखौ होनो मैथा कालार आरोना मैथा कालारनि दख'ना बिदन ओरैबायदि मोजां बियो गांनै फैदों आरो मोनसे माने गांनैबाबो एसे बेलेग आरो फारि लानाय कालारा ओमफ्राय कालारा एखे आरो बेखौनो मैथा कालार बरिया दे दख'नाया गिदिर गोलावखा नै दख'नायाबो ओरैबायदि गिदिरखा बाराद्राय फुवारबा खननो दिगदार जायो। नैबे गोमोनियाबो गोदान सफैबावदों नै जि बरियाखा नैबे जाबाय बाथ' कालार जि बरियाखा सोर सोरनो नांगौ आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखागोन आरो बेहाय अर्डार खालाम हरबानो जाबाय जायनो नांगौ आरो जायफ्रा आंनि फेसबुकनि फलोवार्सफोरा फेसबुकाव थांनानै अर्डार खालामबाबो जागोन आरो जाय आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै बिसोरो थांनानै फल' खालामहैदो। जि मोजांखाना नोगोद फसायखादों आं बेबायदि कालारनि गानफेराखै आङो गाननांसिगोन गांसे जि बरियाखाना फारि लानाया जि मोजां जादों गुस्थियाबो जेबो गाज्रि गैयानो आखाइजों दानाय फुथुल थुनाय थाखायो नै आखाइजों दानायफ्रा बिदियाव फुथुल थुनाय थायो आरो होमबावनो सिनायो न'आव दानायफोरखौ नैबे ऑरेंज कलर माबा अखा हानायना न'आव एसे हानांदों जि मोजांखा बेबो खिन्थु बबेबा कालारखौ रियेलावहाय माने साबसिन नुयो केमेरायाव बारा मोजां नुवा आरो ऑरेंज कलर बेयो नैबे दहायनिया बे मोनसे दंबावो नैबे बेना दहायना पिंकमोन नैबे लानाया गोथां आरो देखायबाय थाला नैबे मेहंदी कालारखौ बिदोंमोन मानसिफ्रा एबार मोनफिनसिगोन सोर सोरनो नांगौ
जि मोजां नैबे दागो नांनाय नङा दे नैबे दागो नांनाय नङा बियो मु होनाय दानाय समावहाय मु होयो ना मा होनो बेसो बे दागो नांनाय नङा दे आरो अखा बोथोराव दानाय नालाय एसे माइदिफ्रा एसे खम जानो नागिरो नैबे नरि बेबो गोदान दाख्लैबो फैदोंमोन बियो गांसे ओमफ्राय दा गोदान होफिनबाय आरो फरायनानै देखायनो बावलायलांबाय सोरनो नांगौ स्क्रिनशट खालामदो ओमफ्राय आं कन्टेक्ट नाम्बार होनायाव अर्डार खालामहरदो आरो नैबे गोथां आरो माने एकदम गोथां बटल ग्रीन कालार बियो बरिया खाना बेबो स' बेखिनियानोमोन दिनैनि दख'नानि कालेक्शना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय आरो जायनो दख'नाखौ फसायदों बेफोरो स्क्रिनशट लादो ओमफ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय अर्डार खालामहरदो आरो ओमफ्राय आं फेसबुक पेजावबो दख'नानि फट'फोरखौ होनानै दोनखागोन बेहाय थांनानैबो माने अर्डार खालामहरनो हागोन आरो स' बिदिब्ला दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै था